BTR borai bai. Gubernur Bosomtari borai bai. Gubernur Bosomtari borai bai. Bosomtari long leg. Gubernur Bosomtari long. Gubernur Bosomtari long. BPL long leg. হাতচাপৰি বজাই থাকক যেতিয়ালৈকে তেখেত প্ৰভাত গয়াৰী তেখেতসকলৰ সন্মুখত আহিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ মনীন্দ্ৰ হাতচাপৰি জোৰকৈ হাতচাপৰি দিব ধন্যবাদ সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ জোৰকৈ হাতচাপৰি দিয়ক জনাইছোঁ হাতচাপৰি জোৰকৈ হাতচাপৰি দিব সকলোকে আমি দললৈ উষ্ম আদৰণি জনাইছোঁ আৰু সকলোৱে একেলগক লাগি BTAD শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰি যাতে আমি উন্নয়ন সম্ভৱ কৰি তুলিব পাৰোঁ আৰু সকলোক আমি সংস্থাপিত হৈ আমাৰ সমস্যাসমূহ সমাধান কৰিব পাৰোঁ তাৰে আশা ৰাখিছোঁ पिटिशन जिहेतु जौगानाय जायाखै दुर्नीतिल जादों आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा BPF सरकारनि बिरुद्धे बिद्रह खालामो आरो बे सरकारनि बिरुद्धे बिसायख'थिनि दावहाजों नांनो थाखाय बेलायाव आगान सुरबोदों आरो बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा जायफ्रा BPFनि दुर्नीतिफोरखौ नुबोदों BPFनिफ्राय गासै सुबिदाफोरखौ बन्चित खालामना दोनजादों बेबायदि रायजोफ्रा दिनै BPFखौ गारनानै आरो गुबुन गुबुन संगठनफोरखौ गारनानै BPFआव बाहागो लानानै BPFनि सोद्रोमा हिसाबै जानो साफायदों आरो मोनसे ढौ मोनसे माबा मा बुंगोन मोनसे ढौ मोनसे बारहुंखा माबानि बेरेखाय फैदों BPFनि बेरेखाय बे बेरेखाय ढौ होनायाव जों जिहेतु UPPL हिसाबै BPFनि बेरेखाय नांनो ओंखारनायखाय जों सापर्ट खालामदों बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा गोसो खुसियैनो दिनै UPPLआव सोद्रोमा हिसाबै खामानि मावनो दावगाबोदों हाग्रामा महिलारियाथ' बुंखागोन खारन बिथाङा थांनाय समफोरनि जि बिसायख'थि बे थाखा फैसा बाहायनानै धमकि समकि होनानै सरकार दाबोदों आरो दाबो बे एखे रोखोमनि सरकार लानो हाबावगोन होनना सानदों खिन्थु रायजो राजाफ्रा जेब्ला बेबायदि अन्याय गनायगारनि बेरेखायै जावख्रिखाङो गसंथायो अब्ला बिथांमोननि थाखा फैसा मानसिनि धमकि समकि गोहो बोलोफ्राबो बेबायदि खामानि होआ आरो बेनिखायनो जुदि जनसाधारननि रायजो राजानि बे जांख्रिखांनायखौ बिथाङा जुदि गोरलै होननानै दाबो सरकार दानो हागोन होनना सानदोंबा बेयो बिथाङा खोब समाव मुर्खनि सोरगोआवसो रायजो जागासिनो दं सोद्रोमा हिसाबै गोबां बोसोर खामानि मावनानै टिकेट मोनाबो गोसोआवसो एसे दुखु थाखागोन आरो दिनै BPFनि जाय सोद्रोमा सोरबा MCLA जानाय सोरबा हयथ' BCDCनि चेयारमेन जानाय सोरबा गोबां बोसोर पार्टिनि खामानि मावनानै टिकेट मोननो आसा खालामदों बिथांमोना मोननो हायाखै बिथांमोनखौ आरो जों हयथ' गुबुन जायफ्रा मोनथावै बेबायदिनोबो होनो हागौ आरो बेयाव हयथ' थाखा फैसानि खेलाबो जानो हागौ आरो बेफोरखौ नुनानै हयथ' दिनै जांख्रिखांदों माबानि अथ'रिटिनि एगेन्स्ट पार्टिनि गोजौ थाखोनि सुबुंफोरनि बेरेखायै बिथांमोना रागा जोंनाय फोरमायदों आरो बे स्वाभाबिक जाखागोन नायजोरखिया खालामनाय जायो बिनि बेरेखायै जायबाबो रागा जोंनानै गावनि रागाखौ एसेबाबो दिन्थिगोन आरो बेनिनो मोनसे सावगारि दिनै BPFनि पार्टिफोरनि गेजेराव बेरखांदों जों एबसलिउट मेजरिटि मोनगोन दानि जिथु रायजो राजाफोरनि जि मदद
आरो इनायनि बेरेखे जिहेतु जोंना ओंखारदों बेनिखाय रायजोफ्रा लैहोर लैहोरै जोंखौ मदद होदों दा बेखौ जों एबसलुट मेजरिटि मोननानै सरकार बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ माब्ला फोसाव सानो नोंथांमोना बेखौ हयथ' दिनैबो माखासे स्पष्ट नांगौ आरो दिनै बायसान्स हास्लाबाबा माखासे फर्मेलिटिनि बाखि दं आरो बेनिखायनो दिनै बायसान्स हास्लाबा गाबोन बेखौ बिजाथिनि मुंफोरखौ फोसावनाय जासिगोन मावनो गोनांथ' गोबां खामानि दं बे गामियारि ओनसोलनि जौगानाय लामा सामाफोरनि दै लोंनायनि बेबस्था खालामनाय बेनिफ्राय साख्रि गैयि बिदि गोबां गोरों गोरा सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रिनि बादैबो थांना थानायनि राहा बानायनाय गोबां ओनसोलाव दै लोंनायनि बेबस्था खालामनाय बेफोर गोबां जेंनाफोर दं जाय जेंनाफोरखौ जिखिनि मानसिनो थांना थानो थाखाय मौलिक जिखिनि मोन्थाय नांगौ बे मोन्थायखिनिखौ जिहेतु थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा होनो हायाखै आरो बेफोरखौ मावफुंनानैनो BTC ओनसोलाव थानाय बा BTR ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनायनि गेजेरजों मोनसे मिलाप्रिति लाबोनायनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों मोनसे जौगानायनि खामानि गासै बिथिङाव सोलोंथाइ जों सामाजिक सांस्कृतिक गासै बिथिङावनो जों दावगानाय खालामो बिथांमोननि बाथ्राखौ जों बुंस'नो हालिया ओरैनो जइन जानांगौ होननानै बुंदों खिन्थु प्रेक्टिकेलि UPPL जइन जानो थाखाय जिखिनि नाजानाय बिथांमोननिफ्राय जिखिनि हास्थायनाय नांगौ जों बेखौ नुनो हायाखै बेनिखायनो जों दा बिथांमोननिफ्राय जिहेतु बे प्रप'जेल बायदि मा बुंगोन मोगामोगि सावरायलायनानै बिथांमोननिफ्राय जगदान होनाय जिखिनि प्रक्रिया जिखिनि प्रसेस जानांगौ बेखिनि जानायखौ जों नुवाखै बेनिखायनो जों दासिमहालागै जेबो बुंनो हाया ओमफ्राय बिथांनि बाथ्रासो जिहेतु इन्डिभिजुवेल डिफारेन्स होननाय मोनसे थायो प्रत्येक सुबुंहानो निजा मोनसे बेक्ति साधारन थायो जाय जिखुनु गाव जेखौनो मोजां मोनो बेखौनो नाजावनाय बा जोगारनाय दा बिथाङा जिहेतु BPFखौ मोजां मोनबाय बा बिथांनि बाथ्रा बेखौ जों थांनो नाङामोन होनना बुंनो हाया बा थांनाया थिग जादों बा गाज्रि जादों मोजां जादों होननानैबो बुंनो थाङा बिथाङा गावनि गोसोआव जों साननानै थांनायखौ मोजां मोनबाय बा बिथांनि बाथ्रा सानसुमा बसुमतारिया जि सुक्ति खालामदों 1993 सिमा गैया मुं गैया बेखिनि सुक्ति खालामनानै BSc लाबोदों जेरावहाय जों बुंनोमोन बे सुक्तिखौ बै समावनो जे बेयो थै गैयि अर गैयि मोनसे बेबस्था आरो दिनै बिथाङा जिबायदि सुक्ति खालामदों बे सुक्ति खालामनाया मालायनि सुक्तिखौ सोंखारनानै आसलथे मोन्थाय गैया जाय मानसिया ग्लासनि न'आव थायो बे मालायनि न'नि खिरखियाव लगायनाय ग्लासाव अन्थाइ फैयोब्ला गावनि अबस्थाया मा जागोन बेखौ सानगोना खोथा बुंनाया मोजां गोजोननाय थाबाय सार बेखौ जोङो मावफुंनो हाथों आं गोलाव बुंनो नागिराखै जोंहा आलासि बिथांमोन MCLA बिथांमोनखौ जोङो नैबे दिनैनि समाव তেতিয়া পৰিৱৰ্তনৰ জোৱাৰ উঠিছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ খবৰ নিকা আৰু স্বচ্ছ নেতৃত্ব BTC অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লোকে এই দলটোৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈছে এই দলটোৰ যিটো নীতি আদৰ্শ তাত আপ্লুত হৈছে বিগত 15 বছৰে BTC অঞ্চলত যে হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত কেৱল লুণ্ঠন অপশাসন আৰু দমন চলিছে এই কথাটো ৰাইজে আজি বহি প্ৰকাশ ঘটাইছে যাৰ কাৰণে প্ৰত্যেক দিনাই BPF দলৰ পৰা লোক ওলাই আহি আমাৰ এই UPPL দলত যোগদান কৰিছে দ্বিতীয় কথাটো হৈছে যে আপোনালোকে জানে যে অহা 4 তাৰিখে BTC নিৰ্বাচন হ'ব গৈ আছে মই এই স্বাগতে আপোনালোকৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে BTC অঞ্চলৰ প্ৰতিটো জনজাতীয় গোষ্ঠীক অনুৰোধ জনাম যে আপোনালোকে এইবাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ অপশাসন উফৰাই পেলাই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত UPPL দলৰ চৰকাৰ গঠন কৰাত সহযোগ কৰক আৰু আপোনালোকে আশ্বস্ত হৈ থাকক প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি ভাৱমূৰ্তি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যে নীতি আদৰ্শ এই নীতি আদৰ্শই BTC অঞ্চলত এক আমূল পৰিৱৰ্তন আনিব আচলতে শাসক দল হিচাপে বা শাসকীয় নেতৃবৃন্দ হিচাপে তেওঁলোকে আশা কৰিব পাৰে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক সপোন চাইছে সপোন চোৱাত বাধা নাই কিন্তু তেখেতৰ সপোন যে এইবাৰ বাস্তৱ নহয় তেখেতৰ সপোন যে সপোন হৈ থাকিব এই কথাটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই অনুধাৱন কৰা উচিত আমিতো বিচাৰিম যে BTC অঞ্চলত ৰাইজে এইবাৰ আমাক 40খনৰ ভিতৰত 40খনেই দিব তথাপিতো আমি UPPL দলে আমি আশা কৰিছোঁ এইবাৰ 30 অতি কমে 30খন আসন লৈ আমি একক সংখ্যাগৰিষ্ঠ আসন লৈ UPPL দলে
আপোনালোকে যদি হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক ভালকৈ নিৰীক্ষণ কৰে, হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া কোনো 2 ইঞ্চিকৈ ক্ষীণাই গৈছে, তেওঁ শুকাই গৈছে চেহেৰা। তেওঁ জানিছে যে তেওঁৰ অপশাসনৰ এইবাৰ দমন হ'ল। BTC অঞ্চলৰ ৰাইজে হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক এইবাৰ মানে গ্ৰহণ নকৰে। তেওঁৰ নেতৃত্বত কেৱল মাত্ৰ যিখিনি কেডাৰ আছিল, যিখিনি লিডাৰ আছিল, লিডাৰখিনি উপকৃত হৈছে। সাধাৰণ জনতা আৰু হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ বহুত মানে গেপ হৈ গৈছে। গতিকে যিহেতু 15 বছৰত তেওঁ গুটি খালে, এই 5 বছৰ কাৰণে UPPLক মানে তেওঁ মানে সুবিধা দিব লাগে। যেতিয়া তেওঁ বুজি পাব আচলতে চৰকাৰ কেনেকৈ চলাব লাগে, প্ৰমোদ বৰুৱা ডাঙৰীয়া যিখন চৰকাৰ হ'ব, এই চৰকাৰৰ পৰা হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই কেনেকৈ চলাব লাগে এইখিনি শিকি তাৰপিছত আকৌ আমাৰ ক'বলগীয়া একো নাই। আচলতে 288 টকা BTC দুৰ্নীতি হোৱা বুলি, কাৰাপশ্যন হোৱা বুলি কেডাৰ ৰিপৰ্টত প্ৰতিবেদন দিছে। আমাৰ উদ্দেশ্য হৈছে দুৰ্নীতিমুক্ত BTC কৰা, আমাৰ উদ্দেশ্য হৈছে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা, আমাৰ উদ্দেশ্য হৈছে প্ৰগতিৰ দিশে লক্ষ্য ৰখা। গতিকে দুৰ্নীতিমুক্ত BTC কৰাৰ ক্ষেত্ৰত যিবোৰ বিষয়াই, সেয়া হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই হওক বা BPFৰ আন কৰ্মকৰ্তাই হওক বা আন আমোলাই হওক, যোনে দুৰ্নীতিত আমি যুক্ত পাম তেওঁকে আইনৰ আধাৰত উপযুক্ত শাস্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। আমাৰ দলীয়ভাৱে আলোচনা বিলোচনা চলি আছে। কেবিনেটৰ সম্পূৰ্ণ তালিকা আমাৰ প্ৰস্তুত হৈ আছে, মাত্ৰ সময়ৰ অপেক্ষা। সময়ৰ অপেক্ষাৰ কাৰণে হয়তো আজি আজি জয়নিং লিষ্টখন মই হাতত জমা দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু তেখেতসকলক মঞ্চসমূহত আহিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। যিসকলে আজি UPPL দলত যোগদান কৰিব, আমাৰ NDFBৰ যিবোৰ চুক্তিকাৰীসকল আছিল তেওঁলোকে আহি UPPL দলত যোগদান কৰিছে আমাৰ গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত। আৰু ইয়াতেও হাজাৰ হাজাৰ লোক ওলাই আহিছে। এই সমষ্টিত অনাগত দিনত যে বিপুল ভোটত আমাৰ দলীয় প্ৰাৰ্থীজনে জয়ী হ'ব এইটো নিশ্চিত হৈ পৰিছে। থেংক ইউ ছাৰ।